गोबाव सम दैनि जेंना गोनां गामियाव दिनै गंसे दै लोंग्रा बेखेवनानै होदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि नाजानायाव चिरां जिल्ला सान्थिपुर बिसिरिसिनि सिङाव गोग्लैनाय 2 नं कुसुं दैसा गामियाव 2000 बोसोर सिगांनिफ्राय रायजो जाबोनाय बर' फिसाफ्रा लोंनो दै दुगैनो थाखाय दैनि जेंनाखौ दिनै 14 नं चिरां दुवारनि एम रनजित बसुमतारीया गोनांथार दैनि जेंनाखौ सुस्रांनानै होफैयो। आरोबाव दै दोनथुमनो थाखाय गंसे गिदिर टेंकी खालामनानै होनायनिबो बिथोन होयो एम रनजित बसुमतारी बिथाङा। 2 नं कुसुं दैसानि रायजो जाग्राफ्रा गोबाव समनि दैनि जेंनाखौ दिनै सुस्रांनानै होनायखौ गोजोनदों आरो उननि समाव लामानि गोनांथि आरो फरायसालिनि गोनांथिखौ सुफुंनानै होगोन होननानै आसा होदों गामिनि रायजो राजा बिथांमोननो। दिनैनि जा हाबाफारि बे हाबाफारिया दिनै दुलाराय मुलुगनां ईदनि सान बे गोथार सानावहाय जोंबो फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोंनि बे सान्थिपुर हालामनि बा सान्थिपुर भिसिडिसिनि सिङाव 4 जायगायाव दैनि जेंना जानानै दं लोंग्राजों दैनि। बेनिखायनो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जि जायगायाव फरेस्ट भिलेज लोंग्रा दैनि जेंना दङ बे दैनि जेंनाखौ सुफुंनो थाखाय जोङो फरेस्ट बिफाननिफ्राय दै दिप बरिं गायनानै होदों आरो बिनिनो मोनसेखौ जों दिनै हाग्रोनायखाय अपेनिं खालामबाय आरो बेनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो नागिरदों रायजो राजाफ्रा जुदि धर्ज हमनानै गभर्नमेन्टखौ हेफाजाब होयोब्ला जोंनि जा जौगानाय लाबोनायनि जा बिथांखिफोर बेखौ जों खुब स्मुथलि मावलांनो नागिरगासिनो दङ आरो बेनो बिनि मोनसे सिन। 2 नं कुसुं दैसा गामिया गोदान गामि नंला, बे बिराद पुराना गामि। बियो 2000 सननिनो सिगां गायसननाय गामि, गतिके बेखौ जों गोदान होननानै बुंनो हाया आरो एस पार दा 2006नि फरेस्ट डुवेलार एक्ट बायदि बे गामिया हानि मोन्थायखौ मोनखायो आरो अलरेडि जोङो हानि जा खामानिफोर बेखौ जोङो मावलांगासिनो दं। बिथांमोना हानि जा एलटमेन्ट बेखौ मोनखाबाय। दानिया जेंनाया जादों इभेक्सन लानाय लायै। मोनसे खोन्थाया स्पस्ट, सिगाङावबो बुंदों दिनैबो बुंगोन, जाय गोदानै हाग्रा दानदों बेखौ जोङो निमाहा होआ, जों जेरैखिजाबाबो इभेक्सन खालामनानैबाबो होखारगोन। खिन्थु जेराव दङ बावनो थाबाय था बेखौसो जोङो खावलायदों। जोङो गोदानै सिफायालासेनो गोजाम जा सिफायनानै थाखाबाय बेयावनो थायोब्ला बिथांमोनखौ माबा मोनसे बेबस्था खालामनानै जा जोंनि रांखान्थियारि जेंना बेफोरखौ रिजल्भ खालामनायनि बा समाधान खालामनायनि जों परिकल्पना लादों। मोनसेल' खोन्था, गोदान दा सिफायसै, जेराव दं बावनो था आरो गोदानै सिफायबाथ' इभेक्सना जाखागोन, बे 100% सियर। डिपार्टमेन्टनिसो मोनसे आलादा पार्ट थायो। जोङो आनटाइड फान्ड, टाइड फान्ड होननाय माखासे फान्डफोर थायोथ', बेफोरनि गेजेरजोंनो जोङो जेरावहाय बिथांमोना दा हमनानै ला कुसुं दैसा गामिया 2 नाम्बार कुसुं दैसा गामिया नोंथांमोना हरै नाहर होननाय गामिनि खाथिजोंनो हाग्रा नांजाबना दङ। बे हाग्राखौ संरैखा होदों हिसाबै बिथांमोना दैनि जेंना दं हिसाबै बिथांमोननो दैनि जेंनाखौ फोजोबना होनाया जोंनि खामानि। मानोना बे गामियावहाय हाग्रा बेंनो थाखाय जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि गोनाङानो जायाखै, गामिनि मानसिफ्रानो बेंबाय दंखायो। दिनै जोंहा चिरां डिस्ट्रिक्टनि जा एम सार आरो रानिखाथा रेन्जनि जा रेन्जार सार आरो जा सारनि पि ए सार आरो लोगोसे नुजाफैनो हादों जोंनि सान्थिपुर एरियानि चेयारमेन। बाव जोंनि 2 नम्बर कुसुं दैसायाव दैनि बिराद गोनांथि दंमोन। जोंहा भुटान हाजोनिफ्राय फैनाय बियार कम्पानिनि दैखौसो जों ओरै आथिं आखाइ सुनाय दुगैनाय बेफोरबायदि समस्या जाबाय थानायखाय जोंनि एम सारनाव खोथा होनायखाय जों थांनानै बिदों। बिनानै दा सारा साक्सेसफुल खालामना होबाय, मोनबायबो जोङो। जोंनि रायजो राजाया गोजोननाय मोनदों आरो बेखौ लोगोसे जों बरिंल'जों जों गोजोननाय मोननाय नङा, खिन्थु टेंकि बहायना होनांगोन आरो लोगोसे ओरै पाइपबो बहायना होनांगोन आरो जों नैबे खन्दसेयावल' मोनदों, ओरै ससेया बेलेज न'खरसेया आरो दंबायो। जों बेखौ मोनबा गोजोनसिननाय मोनबावगोन। सारा जेरै खोथा होदों एरै साक्सेसफुल खालामना होबाय। जोंनि 2 नम्बर कुसुं दैसानि गामिनि जेनोखि दैनि आंखाल बेखौ जोंनो सुफुंना होबाय आरो लोगोसे जोंहा लामानि समस्या दंबायो। बेफोरनो ओरै स्कुलनि समस्यायाव मा? स्कुलनियावबो बिराद समस्या। जोंनि स्कुलनि समस्याथ' दा जोंनि उन्दैफ्रा गुबुन गामिनि स्कुलावसो हाबहैनांगौ, बै दलापारा 4 नं साम' दैसा होननायावसो। बेसेबांसो जायो बे दलापारा? गैयाबाबो 3-4 किल'मिटार बेफोरबायदि समस्यायाव दं आरो बिराद बैखथाव दङ जोङो। जोंखौ मा जाजानो लुबैयो बे? जोंथ' दा सरखार थासान्दियाव जोंखौ नायसनफैनांगौ, ओरै नायथिंफैयोबा सार्भे खालामनानै नायफैयोबा जों गोजोननाय मोनगौ। दा जोङो सारमोन थानायाव बेफोरबायदि समस्या थायोबा, दै देरबा माबा देरबा उन्दैफ्रा थांनानै बिराद समस्या, साननाय हनायफ्रा खम जालाङो।
नाबा गामिनि डेभेलपफ्रा खम जालाङो गामिफ्राव दैदेननायफ्राय समाजफ्रा खम जालाङो गोरों गोरा गैयाबा थिग बेफोरबायदि जोंनोबो सोलोंथाइ नांगौ बे ओरै लोगोसे लामानि समयसाबो दङ लोमजायोबा साजायोबा ओरै 108 लांनो मानो बिराद समयसा जों मोसौ गारिजोंसो ओरै होलांनांगौ बेनिखायनो जोंनो लामानि समयसाखौ फोजोबना होनांगौ सारा माबायदिमोन सिगांनि खस्थ'खौ मा होनबावनो आजां गाजां बिदिनो खस्थ' एखमबा आलासि दुमसि फैबाबो दैनि थाखायनो जारला आरो जोङो ओंखामखौ होनो हाबाबो दैखौ होनो हाया होननानै आलासि दुमसिफोर फैबाबो जोङो बादा हरनायनि राहा जालायलाङो एखमबा बादाखौनो हरखायो आं रोगानायखायनो आङो खस्थ' मोननानै दा फै होनखायो आं न'खरनि मानसिखौबो जाथि खुरमाखौनो आङो दा फै जारलाथार होननानै आं बुंहरखायो आंहा ओमफ्राय देहाखौनो बुद्रु बुद्रु रोगानानै जानांखायो उफाय गैखाया ओमफ्राय दा नोंसिनि अननायाव एसे राहाफोर मोननो हासिगौ सरखारनि अननायाव सरखारनि अननायाव ओमफ्राय अब्लाबो जोंनो दा एसे न' सहैनाय पाट मुलिखौ होलांबा जों जोबोर मोजां मोनगौ नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360